नैबे सामार जुलाइ मान्थआव जिहेतु सामार भेकेसन जायो, जोंनि क्लास 9 10 बा हाइ स्कुलफ्रा बन्द' जायो, हायार सेकेण्डारियाबो बन्द' जायो। दा बे मास मोनसे बन्द' थानायाव जायफ्रा मेट्रिक परिखा होनांगौ दं बा हायार सेकेण्डारि फाइनाल परिखा होनांगौ दं, बिस्रा गोबां क्लासा खथि जायो होनना बुंजायो। दा ओंखायनो जों आगोलावबो गुबुन फरायसाफोरफोरबायदि बिएसइउआ जा जुलाइ दानावहाय कचिंखौ होबोयोमोन। आरो मैया जोंना जेला जोङो बे जोंनि जा कचिं खालामनो गोसो जानाय बिएसइउनि तरफनिफ्राय मेथ्स साबजेक्ट बा साइन्स साबजेक्ट बा इंलिस जे साबजेक्टफोरखौनाखि स्टुडेन्टफ्रा बुजिनायाव एसे गोब्राब जायो, बेखौ लानानै जोङो जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ बा बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारखौ बिथांनो जनायदोंमोन। बिथाङा बेखौ बिपिएफ दोलोनि पिएमबि मिटिङाव सावरायनानै मोनसे डिसिसन लाबाय। खारन बे प्रग्रामखौ अर्गेनाइस खालामनो माखासे बाजेट बा थाखा फैसानि गोनांथि जायो। थ' बेखौ बिथाङा गनायथि होबाय मैया पिएमबियाव। आरो बे लेखायै बिएसइउआ गुबुन आफाद बा संगठननि हेफाजाबाव बा पार्टि हिसाबै जोङो 10था डिस्ट्रिक्ट जोंनि बिटिसि ओनसोलाव मोनफ्रोमबो साब डिभिसनाव जेराव जेरावहाय मेट्रिक बा हायार सेकेण्डारिनि एग्जाम सेन्टार जायो, बाहाय स्टुडेन्टफोरखौ लेंहरनानै जों कचिं खालामनाय जागोन। बेनि बागैबो जों सिन्था खालामदों, दा गोदानै हाबनाय गामि गहपुर साइड बेफ्रावबो हायो नामा कचिं सेन्टार खालामहैनो, बेखौबो जोङो सिन्था खालामदों। आरो बे इमिडियेट जागोन, गोख्रैनो जागोन, जुलाइ मासनि गेजेरावनो जागोन। बेखौ जोङो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनो जनायनानै दोननाय जाखाबाय। आरो ट्रेन्सपर्टेसननिबो सुबिदा थांलाय फैलाय। जिहेथु माखासे जोंनि स्टुडेन्टफ्रा गोबां खना खनला गामिनिफ्राय फैयो, साइकेलजों फैयो बा गारिजों फैयो, एसे उसुबिदा जायो। सामार भेकेसन होनबा गोबाङानो एसे फ्रि लेजार टाइम सानो, खिन्थु बेनि थाखायनो जोङो गायनाय फुनायबो जिहेथु जायो, खस्थ'बो एसे जायो बे बोथोराव, दैज्लां बोथोराव। दैदेनगिरि बिथांमोना बावखांलांबाय आरो ट्रेन्सपर्टेसननि सुबिदा खालामनाय होनायनि खोथाखौबो जोङो रायलायनाय जाबाय। बेजों लोगोसे लाइट रिफ्रेसमेन्ट, जिहेथु गोलोम बोथोराव थाइजौ खान्थाल बायदिसिना जानाय जायो, ओंखायनो जुइस तुइस बिदि होनायनि बेब'स्थाबो खालामनाय जागोन। आरो मास्टारफोर हमनानै जायफ्रा साइन्स साबजेक्ट, मेथ्स साबजेक्ट बा इंलिस ग्रामार फोरोंनो गोरों, बिसोरबायदि मानसिखौ जोङो माखासे हायार खालामनानै एसे फैसा रेमिउनारेसन दरमाहा बायदि होनानै मोजाङै फोरोंनाय जागोन। आरो जाहाथे जोंनि स्टुडेन्टफ्रा हायार सेकेण्डारि परिखा बा मेट्रिक परिखा होनायाव लाबा लाब जायो, मोजां जोंनि बिटिसि ओनसोलाव रिजाल्ट लाबोनो हायो, बेनि थाखाय जों बेखौ सिन्था खालामनाय जादों। आरो माब्लानिफ्राय स्टार्ट खालाम? बेखौ जुलाइ मासावनो जागोन। जोङो मेकानिजमखौ बानायगासिनो, फार्स्ट उइकसोनि गेजेरावनो जागोन मथा मथि।